रजे नों बेसेबांथो बोराबबाय थागोन आंखौलाय बोराबबाय थागोन आं रागाया जोबागौ माने बोराबबाय थागोन आं मोनसे बिबार खारा होदोंमोन नोङो मानियासै रागा फोजोंनानै बिबार मोनसे ज'जों मानिगोन नामा आङो नोंनि बे बिबार मोनसेयावनो आं मानिगोन बेखायनो आं नोंनि थाखाय नै एफाग्राब थब्ल बिबार आरो लाबोबावबाय एफाग्राब बुके बानायना हरसै नोंखौ रजे मानिदोना बेनिखायनो बिबारजों मानिया आंनो बिबारखौ नाङा बिबारजों आंनि गोसोआ मानिनाय नङा आंनो आइफन 16 प्र मेक्सखौसो नांगौ बेखौ मोनबासो आंना गोसोआ मानिगोन आंखौ नाजावफिनदो नाजावा आंनो आइफन 16 प्र मेक्सखौ लाबोनानै होफैग्रो होमबासो आं नाजावफिनगोन नङाबाथाय आं नोंखौ नाजावला गुबुनसो लामा लानोसै आंनो नाङा नोंखौ नों बारा हेन्डसमबो नंखाया आंनो हेन्डसमखौसो नांगौ एकदमबारे गुफुर गोजौ गिदिरखौसो नोंखौ दिनैनिफ्राय नांला आंनो नों थांदो गुबुन हिन्जाव लाइन लाहैदो नङाबा नोंखौ आं दानो गन गोल्लो लानानैसो होखारहरगोन लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अनारि सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासे हरग्रोनाय जाबाय थ' आङो खोनादों कि गवालपारायाव गवालपारायाव मा जादों ओमफ्राय गवालपारायाव एखेबारे आलासिखौ मा होनो बुन्दा होननानै बुङोनो माथो सोर खिथानाय नोंलाय गवालपारायावलाय आलासिखौलाय बुन्दा होननोसै नों आंजों गन गोलाव लानानै होसो हरजानानै आरो गवालपारायावबो होसो जानो लुगैदों नोङो हा नंगौना नङा जाखो बेलाय ओमफ्राय गाइखेरखौ मा होनो बुन्दि होननानै बुङोनो गाइखेरखौलाय मा बुन्दि होनलाबायनांगौ जाखो मानि गाइखेरखौ बुन्दि होननांगौ मोसौ गाइखेरखौ ना मा गाइखेरखौ बुन्दि होननांगौ जाखो आंबो गवालपारासोहाय नोंखौ दा आरोबाव आङो होसो इयावबो बुहैगोनसो आङो जानला माला खोथा बुंलायबाय थादों बियो थ' जेनेबा जों थाङोब्ला आलासि थांब्ला बुन्दा फैदों खिन्थु बुन्दियानो गैया आइदै आरो फैनोसो ओंखारबावदोंहाय बुन्दा बुन्दि होननानै नोङो आरो गवालपारायाव फैनोसो ओंखारबावदों फै नोंखौ लावथि गोलाव लानानै नेनानै थाखागोन ओमफ्राय नोङो सिगां बेखौ खिथाग्रो नोङो बर' ना हारसा बर' रायलायबाय थायो ओमफ्राय नोङो मानसिखौलाय माथो बर' बायदिखौनो नुवा बिदिबाथ' एखेबारे जोंथ' सानगौमोन तेरे जोंखौसो बुन्दा होनबायलै होननानै होनगोनथ' आरो नोंखौलाय माथो बुन्दा बायदिखौनो नुखायो होनगोनथ' आरो बुन्दा बायदि नुग्राखौ बुन्दा होनगोन ना खिन्थु जोंथ' उदालगुरियाव देख' अदालगुरिनि बावसो नोङो हा अदालगुरिनि माथो नोंखौ अदालगुरिनि बायदि नुवा नोंखौ बांलादेशि बायदिसो नुयो एसे नों अदालगुरिनिसो होनबा दासो मिन्थिबाय आं अमाखौसो बुन्दा बुङो नालाय अमाखौ होना जों मानसिखौसो होनो बुन्दा जा नुयोना सोरखौबा मानसिफोरखौ बेखौसो जोङो बुन्दा होनो जों अमाखौ होना अमाखौ जों अमासो होनखायो ओमफ्राय जाया जेनेबा फिमेल माने मा जोला नङा बिखौसो बुन्दि होननानै बुङो नालाय मा नोंलाय माबा बुन्दा बुन्दि होनलाबाय थागो बड'लेण्डनिफ्राय होखारजागोनहाय नोङो बाराबाथाय दानो माबा बुन्दा बुन्दि होनलाबाय थादों बर' बायदिबो नुखाया दानो एकदमबारे लावथि लानानै होखारजाबासो मिन्थिगोनहाय नोङो थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै नांखो कमेन्ट खालामनानै खिथा भिडिअखौ सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आंखौ अननानै अनसुलि भिउवार्सफोर एकदमबारे नैबे मैदेर वाइटिखौ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे शेयारबो खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन थेंक इउ स' माच शेयार खालामनानै होदो दे थ' बाय लोगोफोर